गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन जों मानि थाखाय थामथि पलिटिकेल पार्टिखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो जोंहा मा दरखार दङ আমি ভারতীয় জনতা পার্টিয়ে অকলে আজিৰ দিনটোত নিৰ্বাচন খেলাৰ পক্ষপাতী जेराव जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय एबसुनि दानि आफादगिरि दिपेन बर' आदाया भट थुनानै देरहासार होहरनो खावलायदोंमोन। दिनैयो बिथाङा देरहालांखांनायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि मोनबैसे जेंना जेथोफोरखौ बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों सुस्रांनानै होखो नुदोंना रायजो राजा नोंथांमोन? दिनैयो देरहासार होहरबाय। फैयै गोलाव समनि उनाव दिनै मा बाथ्रा बुंनाय नुखो? दिनै मा बाथ्रा बुंनाय नुखो? जारिमिनावनो रोखा फोरमान दंखायो जोंनि हारिनि सुथुरा सोर? हारिनि सुथुरनि आखायावसो जोंनि बर' हारिनि बिखानि प्रब्लेम इस्युफोरखौ गांनाय उखैनायफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय भट थुनो खावलायदों। दिनै बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ मानि थाखाय दानानै होनाय जादोंमोन? सोरबा गुबुन हारिनि ABCDनो जोंनि बर' हारिनि प्रब्लेम जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय भट थुनो अर्डार होनो भट थुनो खावलायनो थाखाय दानानै होनाय जादोंमोन नामा? दानानै होनाय जादोंमोन। लाजिनांगौ। आरो बे बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोथौ गोसोजों साननाय। सिदा बुंखागोन आङो, सोरबा दैदेनगिरिया सोरबा लिडारा जाथावथारै गनायजाथावै बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि खोमायाव मेगननि नोजोराव फोरमायनानै जुदि होनायखौ नुयोब्ला बेनि एगेन्स्टआव आङो जेब्लायबो गसंथालांगोन। जास्ट फर बुहुमनि मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनाल' आंखौ फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था। दिनै BTR पिस एकर्ड एग्रिमेन्टआ मानगोनां NDP ब्रादार्समोननि A to Z प्रब्लेमखौ सुस्रांना होनांगौनि थाखाय खालामनाय जादोंमोन। नाथाय एकर्ड जाखांनायनि अखानायैनो मानगोनां NDP ब्रादार्समोनखौ पलिटिकेलि डिभाइड खालामनायखौ जों नुनो मोन्दों। आरो जोबोद दुखुनि बाथ्राया जाहैबाय दिनैसिमबो मानगोनां NDP ब्रादार्समोना जाखिनि मोननांगौ मोन्थायफोर दङ रिहेबिलिटेसननि बाथ्रा मोनफुंजोबनो हादिया। जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनै कार्बि आंलंनि NDP ब्रादार्समोना रिहेबिलिटेसन मोनाखै। दिनै आउट अफ BTCआव थानाय सोरबा NDP ब्रादार्समोना रिहेबिलिटेसन मोनाखै। जोबोद दुखुनि बाथ्रा। आरो मोनसे दुखुनि बाथ्राया जाहैबाय मा, जों बर' हारिया बे आसाम स्टेटनि सिङाव ST खा, सिडुल ट्राइब, जों ट्राइबेल हारिखा। नाथाय कार्बि आंलंनि बर'फोरा मा ST नङानो? मा पलिटिक्स बेलाय? मा पलिटिक्स बियो? कार्बि आंलंनि बर'फोरा मानो ST नङा? ST खालामनांगौनि थाखाय दासो पलिटिकेलि गोबां रोखोमनि गोबां माने डायलग मारिनाय नुयो। माबायदि षड़यन्त्र, माबायदि पलिटिकेल बेलाय? सैथोआ बेनो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि ट्राइबेल हारिया बे आसाम स्टेटआव जोंनि ट्राइबेल हारिखौ उदांस्रि खालामनो हायागौ मानि बेफोरबायदिनो आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों डिभाइड एन्ड रुल गेम प्लेखौ सोना होजानानै डिभाइड खालामहोजाबाय थागोन। थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिया जेब्ला समसिमहालागै आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो हाया आरो हायागौ मानि बेफोरबायदिनो अत्याचार जाबाय थानांगोन। आसाम स्टेटआव BJPयानो जा, कंग्रेसआनो जा, बा बबेबा मोनसे आदार्स पलिटिकेल पार्टियानो जा, जायखिजाया जियानो जा, जोंहा गोजोन गैया। मा समालागै? जेब्ला समालागै जोङो आलादा रायजोखौ सोरजिनो हायागौ मानि जों बेफोरबायदिनो खालामजाबाय थागोन। आरो जोंनि हारिनि लुबैसुला सेल्फिस दालालि देवानि साइसनि लिडारफोरखौ बिसोरो बायै इउज खालामबाय थागोन। जेराव दिनै जों ओरैबायदि स्टेजखौ नुनो मोनबाय, जाय स्टेजाव BTR पिस एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय मानगोनां NDP ब्रादार्समोना गावसोरनि प्रब्लेम इस्युखौ सल्भ खालामनांगौनि थाखाय गावसोरनि मोनफ्रोमबो जेंनानिफ्राय उदांस्रि जानो थाखाय दिनैयो पलिटिकेल सिस्टेमाव गोदान पलिटिकेल पार्टि दानानै गावसोरनि थांखिफोरखौ जाफुंहोनायनि सिमांखौ दिनैयो सुजुनो गोनां बाध्य जानानै फैबाय। कारना मा? दिनै जोंनि बै ABCD पलिटिकेल लिडारफ्रा मा खालामखो? दिनै एसेबां अत्याचार खालामबाय, एसेबां थार्ड क्लास लेभेलनि टर्चार खालामबाय गावनि बिदा फंबायफोरखौनो। लाजियाखसै नोंसोरो? लाजियाखसै? बेसेबां बोखावबावनो जों बर' हारिनि बर' फिसाफोरखौ? बेसेबां बोखावबावनो? बोखावै नोंस्रा जुदि बेसेन मोनबाय दंब्ला नोंसोरो बेसेनखौ लाबाय था। समा नोंसोरखौ ओरैबायदि साजा होगोन, बै समखौ नोंसोरबो नेनानै था। आरो बै समाव नोंसोरो खारग'नो हाखानाय नङा। समानो नोंसोरखौ साजा होगोन।
आं खिन्थु सिदा बुंखाबाय दे रायजो राजा नोंथांमोन आंना थोंजोंखा जोंनि बर' हारिनि रैखाथि आरो उदांस्रिनि थाखाय 5,000निबो बांसिन बर' फिसाफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनैयो बावसोमलांनांबाय 20,000निबो बांसिन बर' फिसाफोरा जोबथेसालियाव थानांबाय बैफोर गासैबोनि उनावहाय 1993 मायथाइयाव BAC एकर्डखौ मोननो हाबाय 2003 मायथाइयाव BTC एकर्डखौ मोननो हाबाय फैयै फैयै 2020 मायथाइयाव जोङो BTR एकर्डखौ मोननो हाबाय दा बैफोर गासैबोनि गेजेराव मानगोनां बेल्टी ब्रादार्समोननि 2003 10 फेब्रुवारिनि जा BTC एकर्ड बे BTC एकर्डनि गेजेरजों जोंहा फार्स्ट टाइम गिबि खेबनि थाखाय पलिटिकेलि गभर्नमेन्ट रुलिं खालामनो हानाय माखासे मोनथायफोरखौ मोनदोंमोन बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि माखासे सुखु दुखुनि गोनांथि बाथ्राफोरखौ मावफुंलांनांगौनि बा मावफुंनांगौनि माखासे सुजुग आरो सुबिदाफोरखौबो जोङो मोननो हादोंमोन दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि सारा BTC एकर्डनि उनावहाय BTC पलिटिकेल सिस्टेमखौ बा BTC गभर्नमेन्टखौ 17 इयार्स सालायबोदों दिनै बिथांनि बे गभर्नमेन्ट सालायबोनायाव जों थोजासे डेभेलपमेन्टखौ खालामना लानो हायाखैब्लाबो जोंहा नांगौखिनि सालायनो आन्था डेभेलपमेन्टखौ जोङो खालामनानै लानो हादोंमोन बा खालामनानै होदोंमोन नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन आरो बे BTR पिस एकर्डनि उनावहायनो BTC ओनसोलनि बर' फिसाफोरजों लोगोसे आउट अफ BTC आव थानाय जेसेबांखिनि जोंनि बर' फिसाफोर दङ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गादबनो नाजानाय डिस्ट्रय खालामनो नाजानाय डिभाइड खालामनो नाजानाय बर' फिसाफोरनि गेजेराव माखासे पलिटिकेलि इस्युखौ सोना होनानै एना एनि खालामनो नाजानाय जा हाबाफारि थार्ड क्लास लेभेलनि हाबाफारिखौ जोङो बांसिनै नुनो मोनदों जेराव बे समनि गेजेरावनो दिनैयो प्रमद बर' बिथाङा आरो बुंनानै होबावो गोजोन फैबाय गोजोन जाबाय गोजोननि थाखाय सान्थिनि थाखाय दिनैयो खामानि मावगासिनो दङ खामानि मावनो थांखि लागासिनो दङ आरो बिथांनि खुगानिफ्राय जेब्लायबो जोङो प्रेजेन्ट सिचुएसनखौ लानानै बाथ्रा बुंनाय जों मालाबाबो नुवा इन फिउचारनि बाथ्राखौ लानानैसो बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनबाय थायो थांनानै जाहैगोन जाहैया जेबो कुनु गेरेन्टि गैया दिनै जोङो फोरमान मोनदोंना रायजो राजा नोंथांमोन दिनै प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टनिफ्राय लानानै दिनै जोंनि BTC पलिटिकेल सिस्टेमालागे जों रायजो राजाखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बियो थगायबोगासिनो दङ लाजिनांगौ दिनैयो स्पेसियेलि प्रमद बर' बिथाङा दिनै लाजिनांगौ हा गावनिखौ मोनगनायखाय दिनैयो सेटिसफेक्सन जाबाय नामा हा दिनैयो माबायदि नाटक माबायदि गेम प्ले माबायदि पलिटिकेल इस्यु खालामनो नागिरदों जों बर' फिसाफोरनि गेजेराव लाजिनांगौ दिनैयो जाय NDB ब्रादार्समोनखौ BTR पिस एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय जादोंमोन बेनि A to Z दुखु जारलाखौथ' बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मिथिखाबाय नुखाबाय दिनैयो मोनसे पिस एकर्डखौ मानो खालामनाय जायो आरो सोरजों खालामनाय जायो स्पेसियेलि मोनसे बिग्रायारि हानजानि A to Z प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांना होनायजों लोगोसे मोनसे एग्रिमेन्टआव फैनानै बैसोरनि गांनाय उखैनाय बैसोरनि नामाव नांनानै थानाय केसफोरजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव जोबजानानै दङ बैफोर A to Z मोनसे बिग्रायारि हानजानि A to Z प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना होनायनि थांखियै बे पिस एकर्डखौ खालामनाय जायो थांनाय BTR पिस एकर्डआ स्पेसियेलि मानगोनां NDB ब्रादार्समोनखौ लानानै खालामनाय जादोंमोन जेराव मानगोनां NDB ब्रादार्समोननि नांनानै थानाय केसफोरा उइथड्र जानांगौमोन A to Z प्रब्लेमफोरा बे BTR पिस एकर्डनि गेजेरजों सुस्रांजानांगौमोन जोबथेसालियाव जेसेबांखिनि जोबजानानै थानांनाय NDB ब्रादार्समोन बिसोरो बे पिस एकर्डनि गेजेरजों उदां जानांगौमोन आरो स्पेसियेलि NDBनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि साराबो बे BTR पिस एकर्डनि गेजेरजोंनो उदां जाथारनांगौमोन नाथाय दिनैयो गुदिनिफ्रायनो बे BTR पिस एकर्डनि गुदिनिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो पलिटिकेलि इस्यु खालामनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ थगायनानै हाखु दाखु बे BTR पिस एकर्ड एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैनाय जादोंमोन रायजो राजा नोंथांमोन बेनि गुबै थांखिया जाहैबाय प्रमद बर' बिथाङा बे BTR पिस एकर्डनि गेजेरजों जेरैखि जायाबाबो खायदा बोराय बाहायनानैब्लाबो जोंनि बे BTC पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै CEM नि चेयाराव जिरायनो मोननायनि मोनसे सिमांमोन दा दिनै जादोंबो बिथाङा जेरैखि जाया खायदा बोराय बाहायनानै दिनै बिथाङा जोंनि BTC नि CM नि चेयाराव जिरायनो खाबु मोनदों जिरायनोल' खाबु मोनदों नाथाय बिथांनि आखायाव पलिटिकेलि जेबो पावार गैया दिनै बिथाङा बाहायजागासिनो दङ स्टेट गभर्नमेन्टजों प्रमद बर' बिथांनिखौ जेबो पावार गैया पावारा दं
बिनि आखायाव माबायदि पावार दं मिथिगौ ना जोंनि बर' फिसाफोरनि न'खौ इभिक्सन खालामनाय बुख्रेबनाय जों बर' फिसाफोरनि गेजेराव माने पलिटिकेलि माने डिस्ट्रय खालामहोनाय बेफोरबायदि माखासे थार्ड क्लास लेभेलनि पावारा दं जायनि थाखाय जोङो दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव बर' फिसाफोरनि न'खौ होस्रांनाय होखारनाय बर' फिसाफोरखौनो अयथासार खालामनाय बायदिसिना जाथावथारै नुथायखौ जों दिनै नुनो मोनबाय दङ दिनै लाजिनांगौ एनडिबिनि बाथ्राखौ जों दिनै बुंनो थाङोब्ला स्पेसियेलि बिटिसिनि दानि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथांमोना दिनै लाजिनांगौ जों रायजो राजानि सिगाङाव फैनानै पलिटिकेलि डायलग होफैनो नोंथांमोना लाजिनांगौ दिनै नोंथांमोनानो एनडिबिनि गोख्रों साफा साफा दैदेनगिरि आरो नोंसोरनो लाफानानै लानानै हारिनि थाखाय दावहा नांनो सोलोंबोनाय दावहा नांनो आसि दिन्थिबोनाय दिनै नोंथांमोना पलिटिकेल सिस्टेमाव गावबा गावनि सिट पावारखौ मोनखांनायनि उनावहाय नोंसोरनो लाफानानै दावहा नांहोबोनाय बै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ दिनै पलिटिकेलि गावस्रा होदों पलिटिकेलि डमिनेट खालामनो नाजादों मा बेनिफिट्स दं बेनिफिट्सआ नोंसा मोनगोन एसेला माने उनखैजा माने गोसोम रां खामायनो हादों खोमा जायनि थाखाय बेफोरबायदि नोंथांमोन बायदि साननो हानाय गोख्रों दैदेनगिरिया बेफोरबायदि माखासे जाथावथारै नुथायखौ जों रायजो राजानि सिगाङाव दिनै नुहोगासिनो दङ लाजिनांगौ दिनै मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुं दिनै मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांनि बाथ्राखौ बुं दिनै मानगोनां रनजित बसुमतारी बिथांनि बाथ्राखौ बुं दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोननि बाथ्राखौ बुं दा बिथांमोनखौ जोंनि हारिनि इयुन जेनेरेसना बबे मोनसे मोजां एंगेलखौ नुहुरनानै फल' खालामनांगौ जानानै फैखो मा नुखो दिनै जों मा नुखो दिनै बिथांमोनानो थांनाय मोनसे समाव जोंनि माहारिखौ लानानै सोमावसारबोनाय साफा साफा गोख्रों माहारिनि दैदेनगिरिमोन नाथाय बिथांमोना दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बा पलिटिक्सआव एन्ट्रि जाफैनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि माहारिनि सुखु दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना बावगारजोब्बाय माबोरै बावगारदों दिनै बिथांमोना उदै बुंबाय बेसेन मोनबाय उदै बुंबाय दिनै बिथांमोना जोंनि बर' माहारिनि जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै गोसोआव गैला गोसोआव दं बिसोरो गोसोआव दं नाथाय दंब्लाबो बिसोर दिनै जेबो खेरखेरायला मिथिबाय दिनै जों गुबुन हारिजों गोरोबनांगौ गोरोबनाया बे नङा जे बिसोरजों इन्टारनेलि क्लस जानानै सोरबा जोंनि बर' फिसाफोरखौनो अयथासार खालामनाय सोरबा जोंनि बर' फिसाफोरनि न'खौनो माने बुख्रेबनाय दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा जोंनि गावनि न'नि हायावनो जुदि सेफटि गैयाब्ला माबायदि पलिटिकेल रुलिं खालामदों नोंसोरलाय मा घन्टा मा थांखि लानानै नोंसोर बे पलिटिकेल सिस्टेमाव मा घन्टा खालामनो थांदों रांल' आरजिनो थांदों नामा गावखौनो गाव माने अखा नायब्लाथाय गारियाव पिउ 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 माने एस्कर्ट लानानै होजों थांलाय होजों फैलाय माने लेभेल देखायनोसो बे पलिटिकेल सिस्टेमाव माने एन्ट्रि मारिहैदों नामा जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ मिनिंलेस इउसलेस दा खालामखा मिथिबाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा साग्रिद जाबाय सोरनिबा पलिटिकेलि गोदै गोदै रावाव गोजोमग्रा रावबो बर' फिसा गैया आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन आरो बुंबाय थागोन जोंनि पलिटिकेल सिस्टेमाव जोंनि माहारिनि गोरिब थाखोनि न'खरनि सुबुंफोरखौ गाज्रि पलिटिकेल इउज खालामनानै थगायलांनो दा नाजाबाय थाखा आरो थगायनायनिफ्राय गोजानाव थाखा सिदा बुंखादों रावखौबो केयार खालामा खिन्थु आङो सम मोनफैब्ला खिन्थु फोरमान मोनगोन सिदा बाथ्राखा